अमा जों बर'फोरनि आगोमा अमा बेदरखौ मोनजायाब्लानो जायो बुदत दाबायदियाव अमा बेदर मोनजायाबा थैनाय बायदि मोनगोन आङो आरो थैनानै थांबाबो अमा जानोबा फै होननानै बुंबानो आं हाखर सिंनिफ्राय दुफु सिखाना जाफिनगोन आरो बास ओरैबायदि मोजां मोनो आं अमा बेदरखौ मोनथिबायना अमा बेदर होनब्लाथाय आं थैनायानो थांखांबाय बिनि उनाव आं बाजाराव थांनानै अमा मेजेमखौनो लानानै फैबाय नाथाय मा खालामनो होननानै बुङोब्ला बाजाराव थांनानै नायबा नुबाय अमा जायै फोलेरनि मानसिफोरासो लाइन जानानै दङ जों अमा जाग्राफोरासो मोनजाबावला बेनिखायनो मेजेमखौनो लानानै फैबाय आं उपाय गैया आरो दुखु मोनो मिथिगौना जाय मानसिफ्रा अमा जायामोन बिसोरसो दिनै अमा बेदरनि लाइनाव जि जानानै थायो आरो दामखौ बारायजोबनानै होबाय दुखु मोनो हान्थुमानि मोदै गयो नाथाय जानाय बुस्थु बयबो जानांगौ होननानै जों जेबो बुङालासिनो थायो जेबो नङा बेफोर दोनदो बिनि उनावहाय आं पियास होबाय बानलु होबाय बास एग्लु एग्ला खालामनो आं बिराद मोजां फारसेथिं जाय बेखौ बुङो इंलिसाव फान्थाव एम्बु बर'आव बुङो टमेट' मानो होननानै बुङोब्ला बर'फोरा बेफोरखौ टमेट' होननानैसो बुंसै मिथिबायना बेनिखायनो आं इंलिसनि फान्थाव एम्बुखौनो होनबाय बास होलायबाय बानलु गुन्दै बास हाइजें बिनि उनावहाय होलायबाय पियासनि दान्दा अमा राजानि फेभरेट बास हालदै बिनि उनावहाय फान्थाव एम्बुखौ होनानै होलायबाय बास एरलु एरला खालामनो थां बिराद मोजां बिनि उनाव नुबायना बेसे गोथाव जोसा बायदि मोदोमलायबायलै आंनाव अमा बेदरा दिनै बास दान्दाखौ होलायबाय और क्या चाहिए नङा होमबा बास जि गोथाव मोदोमबायलै बिनि उनाव फारसेथिं जानायफ्राबो रेडि जानायजोंसो मानसि नङा होमबा बेनि सायाव अमा बेदर मेजेम मोजां जाखो मा जाखो खानोसै मतलब नङा होमबा थ' दिनैनि थाखाय अमा राजाया जाथ'लायनोसै नोंथांमोनखौ फिन मोनसे गोदान दिसाव लोगो मोनलायगोन बाय